खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बेरगाव बियाबनि गोबां लामाफोरखौ बेखेवनानै होदों इयाम दावबायसा बर'आ। नांगौ गोबाव समनिफ्रायनो गोग्लैसोनानै थानाय गोबां लामाफोरखौ बेखेवनानै होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। दिनै बेरगाव बियाबनि सिङाव थानाय गोबाव समनिफ्रायनो गोग्लैसोनानै थानाय लामाफोरखौ बानायनानै होनो थाखाय दावगाबोदों दावबायसा बर' बिथाङा। सिगां समाव गोबां एमएलए एमसिएलए जानानै थांबाय, थेवबो बेफोर लामाखौ रायजो राजाफोरनो बानायनानै होनो हायाखैमोन। बिथाङा बै समाव रायजो राजाफोरनो खोथा होनाय बायदिनो गासैखौबो मावलांगासिनो दं आरो बिसायख'थि समाव रायजो राजाफोरनो जेरै खोथा एरै खामानि। गोबां गोग्लैसोना थानाय सरकारनि नोजोराव गोग्लैयै लामाफोरखौ बानायना होनो थाखाय फिथा हाना बेखेवना होयो 1 नं भलाटार गामि, सिमलागुरिनि दामराबुस्थि गामि, बरहला हाबि थांनाय लामा, लोगोसे 2 नं कसारिपारा गासै दोंबा लामाखौ बानायना होनो आवगायबोदों बिथाङा। लोगोसे बिटिआरनि इयाम दावबायसा बर' बिथांजों लोगोसे प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ जेरैब्लाबो खामानि मावनायाव मदद होबालांबाय थांगोन होननानै रायजो राजाफोरा खोथा होयो। बेरगाव समस्थियाव जोंहा जोबोद गोग्लैसोना थानाय लामा, रायजोनि लामा, जाय लामाफोराव सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखैमोन। बेबायदि गोनांथार लामा जोङो दिनै दोंबा जों बेखेवगासिनो दङ। गिबि जोंहा 2 नं बुराटारि दैमाकुसिनि साहा, बेयाव दोंसे लामा, बियो गोबाव बोसोरनिफ्राय बिथांमोना बे लामाखौ बानायना होनो थाखाय जोंनियाव खावलायबाय थादों। बेखौ दिनै जोङो अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो नैथियाव जोंहा सिमलागुरि दामराबस्थि होनना बुङो आदिबासि सुपा, बेवहायबो जोबोद गाज्रिथार लामा, बेखौबो जों दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों। आरो दायो नैबे सारेंपारा बे दिमाकुसि लामानिफ्राय बरहला जानानै 2 नं पुरनि भेरगाव एलपि स्कुल बेसिम थांनाय बे लामा, आरो बे लामायाबो जोबोद गोनांथार। बे बरहला आरो सारेंपारा आरो लोगोसे नैबे पुरनि भेरगाव बे गामिनि रायजो राजाफ्रा जोबोद दुखु दाहा सहायनांबाय थादों बे लामाया गाज्रि थासारियाव थानायनि थाखाय। दैज्लाङाव हाब्रु, मेसेङाव हाद्रि, गोबां असुबिदा जानानै दंमोन। आं बेखौ जों दिनै बेखेवबाय आरो जोंहा दान्दिसे उनाव 2 नं कसारिपारा एलपि स्कुलनिफ्राय लानानै बेटागावसिम थांनाय लामा, बेबो जोबोद गोग्लैसोनानै थानाय लामा आरो बे लामायावनो जोंहा जोबोद गोजाम थान सांनदि बुरागहाय थान दङ। बेयाव बोसोराव मोनसे फोरबो जायो आरो बे फोरबोआव गोबां लोब लोब मानसि गुबुन जायगानिफ्रायबो फैयो, नाथाय लामाया जोबोद गाज्रि जानायलाय बे थानाव थांनायाव जोबोद उसुबिदा आरो बे लामाखौबो जोङो बेखेवगोन। बेबायदिनो जोङो 32 नं भेरगाव समस्थिनि सिङाव थानाय प्राय गासिबो लामाखौनो जोङो जि लामाफ्रा सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनालासे गोलैनानै दङ बा बानायजायाखै, बे लामाफोरखौ जों बानायनो थाखाय आखायाव लादों। मैया नुबाय जोङो जिहेतु माने जोंनि बेरगाव जिल्लानि जेबो इउपिपिएलनि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा जइन जाबाय, बे बेलायाव बेथ' बिथांनि पार्सनेल मेटार जागोन। दिनै बिथाङा मा साननानै थांदों बे बिथांनि खोथा। ओरैनो रायजोफ्रा सरसा खालामदों जे सरकार सलायबाय थानाय राजनिति दोलोखौ सरकारनि बा सरकाराव थानाय राजनिति दोलोआ नागारनायाथ' दोलोनि एबा सरकारनि बारा गोरोन्थि जाया, बेखौ ओरैनो रायजोफ्रा सरसा खालामदों। खिन्थु बिथाङा मा सानना थांदों बे बिथांनिसो खोथा। मैया जइन जानायनि सिगांखालिसिम जोंजोंनो बिथाङा एखेलगे प्रग्राम खालामदों, हाबाफारि खालामदों आरो जोंजोंबो मोजां कानेक्सनाव थायो। जोंबो बिथांखौ गुबुन हाबाफारिफोराव बा जोंनि दोलोनि मेलफोराव बा बायदिसिना हाबाफारिफोराव जों हांख्रायो आरो बिथाङाबो फैयो। नाथाय जों बिथाङा देहायारि एसे नोरजिया आरो जोंनि सिनियर जानायलाय जोङो गासिबो खामानियाव जों बिथांखौ बाहाया। हार्ड खामानिफोराव जेनेबा बहाबा अर्गेनाइज खालामहैनांगौ, बहाबा बायदिसिना सोरखौबा लोगो हमहैनांगौ, बिदियाव जों बाहाया। नाथाय बिथांखौ जोङो मेल मिटिंफोराव जोङो बिथांखौ सासे स्पक्स पार्सन हिसाबै जोङो बा बिदिनो आलासि महरै जों बिथांखौ बाहायबोबाय थादोंमोन। नाथाय बिथाङा मैया हरखाब थांनायखौ जोङो नुबाय। दा बियो बिथांनिसो खोथासै।
खिन्थु मोनसे पार्टी आगारनाय लोगो लोगो रिजाइनेसन लेटारखौ गथायनांगौ नाथाय बिथाङाबो गथायासै दा बे बेलायाव आरो बिथाङा मोनसेयाव उजुग ना जे आंखौ माने बे इउपिपिएल थानाय समाव माने खुनु पात्ता होआ बेनिखायनो आं एसे गुबुन लादों बेथ' बिथांनिसो खोथासै दा बिथाङा रिजाइन होयियाथ' बिथांनि मोनसे खोथा खिन्थु बेखौ जोंहा दोलोआ सिद्धान्त लागोन हयथ' सेन्ट्रेल लेभेलसिम बियो हयथ' सावरायजागोन जे मोनसे नियम थायो अबसे माने मोनसे पद नागारनायनि सिगां बे पदखौ नागारनानै थांनांगौ सम जायाब्ला समाव जुदि नागारना होयोब्ला बे आलादा बाथ्रा दा बे बिथांनिसो खोथासै উদ্বোধনী হৈছে ভাল লাগিছে আমাৰো ভাল লাগিছে আগতে কেনেকৈ আছিল আগতে বিয়া আছিলে বেয়া আছিল মানে বাৰিষা কেনেকুৱা বাৰিষা কালত কেনেকুৱা বাৰিষা বিয়ায়ে ৰাস্তাটো চব বোকা হয় বোকা হয় আজি মানে যি ইএম পইচাবোৰে যিটো পাকা কৰি দিয়াৰ মানে প্ৰতিশ্ৰুতি দিলে সেইটো ভাল লাগিছে ভাল লাগিছে अबयस्से बर' सार बिथांखौ जों रोजा रोजा साबायखर जासिदों जोंनि बे ओनसोलनि बे लामाखौ बेसेबांबा बोसोर जों बे खैफोदाव गोग्लैना दंमोन बे खैफोदनिफ्राय जोंखौ बोखांनाय बायदि मोनदों गोजोननाय मोनदों दा बे सार बिथांखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ खुलुमनाय थाबाय फैबाय थानाय समफोराव बिथांखौ जों माबायदि हेफाजाब खालामनो हायो बेखौ जों नाजागोन आरोबाव जों बे जोंनि रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय जों खावलायगोन सार बिथांखौ इखौ बुंनानै खुलुमबाय ঠিক আছে ধন্যবাদ দিছোঁ আমি এই ৰাস্তাটো জাবাংগা পথাৰ পশ্চিম ছাইডৰ এই ৰাস্তাটো আমি এনেকৈ পাইছোঁ যে আজি আহি আমাৰ ইমিগ্ৰেশ্যন যিটো আপোনাৰ উদ্বোধন কৰিলে দাবছৰ ছাৰে আহি আমি খুব সুন্দৰ পালোঁ আৰু এই ৰাস্তাটোত আমি যাতে সুন্দৰভাৱে সকলোৱে ইয়াত আমি অহা যোৱা কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি ধন্যবাদ দিছোঁ আৰু যিহেতু এই ৰাস্তাটো বহুত পুৰণি আছিলে এই পুৰণা ৰাস্তাটো আজি নতুনকৈ উদ্বোধন হয় আজি এনেকৈ লাগিছে আমাৰ ৰাইজৰ জাবাংগা হাবি জাবাংগা পথাৰৰ আমাৰ সকলোৰে মন এনেকৈ উৎফুল্ল উঠে সকলোৱে ল'ৰা ছোৱালীয়ে এৰি লাই লিখিৰে গোটেই আহি পেলাই ইয়াত সুন্দৰভাৱে যোগদান দিছে এই যোগদানটো আমি ধন্য মানিছোঁ যিহেতু এই ৰাস্তাটো বহুত দিনৰ পৰা আমি চেষ্টা কৰি আছিলোঁ এই হ'বনে নাই মই ভাবিছিলোঁ মই মৃত্যু হোৱাৰ পাছত কিজানি বা হ'ব নেকি বুলি ভাবিছিলোঁ কিন্তু মই আজি দেখিলোঁ যে এক দিঠকতা আমি দেখা পালোঁ এইটো দেখা পালোঁ যে আজি মই নিজে ইয়াতে ইমিগ্ৰেশ্যন হোৱাত মই ইয়াতে লাগ পাইছোঁ আৰু সেইকাৰণে সকলোকে ধন্যবাদ দি মই চুম বক্তব্য এইখিনি সামৰিছোঁ ধন্যবাদ দিছোঁ गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जामबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन